हेलो गाइस, आं दिनै जि मोनसे नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबोगासिनो दङ। नैबे जाहैबाय आसाम अरुणाचल बर्डारनि जि सिमानि लामा, बे जाहैबाय राजगरालि। दा आं मोनसे जायगायाव थांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय था। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो मा मोनखो कमेन्ट खालामदो। जायगाया जाहैबाय जोंनि आसाम अरुणाचल बर्डार आरो मोनसे जारिमिनारि जाथायजों सोमोन्दो गोनां 1989 मायथाइनि जि बर' आरो हारसाजों दाङाबाजि जानायनि मोनसे जि जारिमिनारि जाथायजों सोमोन्दो गोनां मोनसे फोथार जाहैबाय। बे फोथारनि सोमोन्दै आङो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय था। बिदिबा थांनोसै नै। दा नैबे जि जायगायाव आं गसंना दंफैयो जाहैबाय बियो जोंनि ककिला सेन्टार आसाम अरुणाचल बर्डारनि मोनसे बे 1 नम्बर बिजयपुरनि मोनसे गेलेग्रा फोथार। बे दा बे फोथारखौ दिनैहाय मानि थाखाय भिडिअ लादों होननानै मानसिफ्रा साननो हागौ, खिन्थु बाहाय मोनसे जारिमिनारि मोनसे बाहाय सोमोन्दो गोनां जि फोथार बियो। दा 1989 मायथाइयाव जेला आसामाव जोंनि बर' आरो असमियाफोरजों जेला दाङाबाजि जादोंमोन, बे समावनो बे फोथारजों मोनसे सोमोन्दो गोनां जि जाथाय, बेखौ लानानै आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोगासिनो दङ। दा नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। दा नैबे जाहैबाय जोंनि आसाम अरुणाचल बर्डार सिमानि नैबे जाहैबाय 1 नं बिजयपुर गामिनि बे गेलेग्रा फोथार। दा बे फोथाराव जाहैबाय गोबां दुखुथिया न'खरफ्रा न' सावजानानै फैनानै बेवहाय खारना थाफैनांदों। ओरै आसामनि बारनानै अरुणाचलाव थाहैनांदों। दा बावहाय फैनानै माखासे रायजो राजाफ्रा थानांदों। जाय न'खरनि मुंख्लं जानाय बिथांमोननि गोथै देहा जि थैनानै फैनाय, दा बेखौ न'नि हायाव बा गावनि बारियाव फबनो एबा सावनो जायगा मोनहैयाखै बा थांनो हायाखै। बिनि थाखायनो जोंनि नैबे बिजयपुर 1 नं बिजयपुर गामिनि जि फोथाराव बा नैबे फिल्डआव बिथांमोननि गोथै देहाखौ फबनाय जादोंमोन। बे समाव 513 जोंनि गहपुराव मुंख्लं जादों। दा बिनि बिथोरावनो बावहायबो माखासे जि मुंख्लं जानाय बिथांमोना बावहायनो दिनैसिम सिर'सिथाय उन्दुना दङ। दा नोंथांमोना नायलांबानो मोनथिगोन। ओरैथिंजाय दङ जोंनि ककिला उदांस्रि एम इ स्कुल आरो नैबे जाहैबाय ककिला सेन्टार एल पि स्कुल, लोगोसे नैबे अंगनबादि केन्द्र। दा बे फोथारनि जि जारिमिन, जोंनि बर'नि गुबुन गुबुन ओनसोलनि बा गुबुन गुबुन जायगानि जोंनि हारिनि मानसिफ्रा हय मोनथियाखै जानो हागौ। बे जि नुथाय, बे जाहैबाय 1 नं बिजयपुर गामिनि बेयो मोनसे गेलेग्रा फोथार। बे गेलेग्रा फोथाराव जेला 1989 मायथाइनि हारसा आरो बर'फोरजों जेला आसामाव दाङाबाजि जादोंमोन, बे समावनो जोंनि गहपुरनि सानजा ओनसोलनि 70नि बांसिन गामिनि रायजो राजाफ्रा बावहाय फैनानै आश्रय लाफैनांगौ गोनां जानानै फैदों। दा बे समाव गोबां सुबुंफ्रा बेवहाय थानो जायगा मोनैलाय साहाथिंजाय अरुणाचल हादरनि माखासे जायगाफ्राव आश्रय लाहैनांगौ जादों आरो खाथि खालानि बर' न'खरफ्राव बारि खनायाव बिदिनो बादा लुनानै थानो गोनां जादों। दा खोथाया जाहैबाय, बे समाव गोबां सुबुंफ्रा बेमार आजारजों आरो डिसेन्ट्रि जानानै गोबां रुंसारि जालांबाय आरो लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफ्रा हारसाफोरजों बुथारजाबाय, पुलिसफोरजों बुथारजाबाय। बेबायदिनो गोबां मुंख्लं जालांबाय आरो बिनि अनगायैबो गुबुन हारिनि सुबुंफ्राबो लामा आन्दायनानै फैनायाव बिथांमोनाबो जोंनि हारिजों बुथारजानायाव माखासे बिथांमोनहा मुंख्लंनि जि गोथै देहा आरो गासिबो जोंनि बर'नि जिखिनि न'आव लांनो हास्लाबै बा थांनो हायैनि अबस्थायाव थानायफोरा बे गेलेग्रा फोथारावनो बिथांमोननि गोथै देहाखौ फबनानै दोननांगौ जानानै फैदोंमोन। दा बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि आरो गहपुर ओनसोलनि मोनसे जारिमिनारि फोथार। बियो बाथ्राखौ जाहैबाय जोंनि
गुबुन गुबुन ओनसोलनि बर'फ्रा जाहाथे मोनथियाखै जानो हागौ। बिनिखायनो नैबे आंनि दिनैनि बे सुंद' भिडिअ'जों नोंथांमोननि सिगाङाव बे जि जारिमिननि जों सोमोन्दो थानाय गहपुर ओनसोलनि बे फोथारखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअ'नि गेजेरजों दिन्थिलांबाय। गोजोन्थों।